खुलुमबा गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। फुंनि समाव खौरां मोननो थाखाय आंनि बे बड निउसखौ साबस्क्राइब खालामना होदों, लोगोसे लाइक खालामना होदों। फैगौ बिदिबा आंनि गाहाय गाहाय खौरांखौ खोनासंलांदों। कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर'आ थैनायनि गुबै जाहोना सोराङाव फैदों। तामुलपुरनि सिङाव थानाय गरेस्वर बेन्दोंनि बांगय गामि गरेस्वर हालामनिनो जायनि मुङा प्रसन बर' मोजां मोननाया मबाइलाव प्रसन बर'खौ पुलिसा सोंनाय आरो फिननाय खालामनो लाना थांदों। सनाआरि सदर पुलिसनि थानायाव पुलिसनि मोनसे गुलिनि गावनाय खास्रि-बिस्रि जाथाय सोमजिदों। सनाआरि पुलिसनि थानाय बिबान सामलायनायाव नगावनि खुलुमपुरनि 9थि एपिबि ए कनस्टेबोल गकल बसुमतारीखौ दुथां पुलिस दिपक खाख्लारीया खास्रि-बिस्रि गरथाम गुलि गावदों। पुलिसनि सुलुङा फोरमायदों बिसोर सानैनि गेजेराव थांनाय माखासे समाव दान्थे-बिदान्थे जादोंमोन। मख'नो गोनांदि, बर' आर'नाइ लायै बर' हौवाफोरखौ आफादनि गौथुमफोरा एबा जथुम्मायाव हाबफैनो नाङा होननानै बुंदों बिस्वजित दैमारीया। आरो बुंबावदों दि बर'आ बर'नि सि-जोमखौ मान होनो रोंला होननानै एबा गारबा नांगौबादि फालांगिखौ मोनफुङा होनना बिस्वजित दैमारीया बुंदों। अमानि बेसेना खम जालांनायाव अमा फिसिग्राफोरा गोबां दुखु जारलायाव गोग्लैदों। अमा फिसिग्राफोरा फोरमायनाय बायदिब्ला अमा फिसाखौ माखासे समाव मासेयाव 40,000 फानदोंमोनब्लाबो नाथाय दा 100,000। बाक्सा जिल्लानि अन्थाइ हादाननि रायजो-राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेराफारसेथिं अमा बेदरनि बेसेना केजि 300 खमायनानै नाथाय दायो 200 रां जायो। बेखौ लानानै अमा फिसिग्राफोरा सरकारनिसिम थाबैनो माबा मोनसे राहा खालामनो दाबि खालामदों। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना होदों, लोगोसे लाइक खालामना गालांदों। जै बर' हारिनि जै, गोजोन्थों एसेनोसै।